Hello logofer, welcome and welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। आङो दिनैहाय मा खालामो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै, नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय जोंहा दिनैहायो न' गोजाम दंमोन नालाय बेखौहायो दिनैहाय सिफायसिगोन आरो ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजों बेखौबो शेयार खालामसै आरो नोंथांमोना नायलांदो। भारा न'मोन आरो बियो भारा दोनो ओमफ्रायो दा बिराद फुराना बोराय जाबाय नालाय थ' सिफायसिगोन। ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजों आपडेट होबाय थानोसै आरो दिनैहायो आङो जा सिफायदों बेखौहाय देखायनोसै, ओमफ्राय उनावहाय बानायनायखौबो आपडेट होबाय थानोसै। थ' नोंथांमोना नायलांदों लोगोआव न' बुसिदों न' बोराय सिजोमसै बेखौहाय बोरायबाय नालाय दावराव खोनालायसिगोन। न' गोजामखौ बुसिजोब्बाय नै जोंहा। नैबेजों खोरखिजों आङो देखाजोब्बाय गोदान बानायफिनसिगोन बेखौहायो। ओरैनो रुम मोनथाम दं, रुम मोनथाम दं बेयाव। ओरै पकेट रुम बानायना होनोसै ओरै सिदा ओमफ्राय हरैनियाथ' जिखुनु बुफायगोनसै आरो ओमफ्राय उनावहायो न'खौ बानायफिनबा देखायगोन लोगोफोर। नै बुफायगासिनो, उनाव आपडेट होगोन लोगोफोर। आङो जा हायो देखायनो नाजागोन। गोदान अर्डार खालामबाय नै गायफिननांगौ बेयावहाय आरोबाव माबाखौ थुफ्लंथ'वाखै बेखौ। ओरैजाय नै गायजोबसै बिबार, बे मादैमोननिफ्राय लाबोनाया आं लाबोदोंमोन ना, नोंथांमोना भिडिअ थांनानै नायनो हागोन। ओमफ्रायो नै बेयावबो गायबावनोसै। नुवा माथो नै गाइस, मालाय दख'ना गोदान मोनदों बेहा खुसिथार, ओमफ्राय मोखांखौ देखायला। उननिखौ नायदो नै, उननिखौ मानसिखौ थ' स्राङाव बेलाय मालाय लाना बेरायगासिनो जिनो थ्रोब हाबहैबाय गावनि रुमाव। जोंना दिनैहाय ओंख्रिया खान्थाल बेगर जिरहां दोनबाय लोगोफोर, जिरनोसै जोङो दायो। नायलांफाबाय थादो नोंथांमोना। ओमफ्राय बैथिंहाय नै बुसिगासिनो न'खौ। नै लोगोफोर खान्थाल बेगरजों नाजों संसै, ओमफ्राय नै भिन्दि भाजा, ना बाथोन, मैथा एसे होगोन। खोबना दोनसै दायो। मोनखांजोब्बाय लोगोफोर, नैबे जाहैबाय नाजों खान्थाल बेगर, ओमफ्रायो ना बाथोन, ओमफ्राय भिन्दि भाजा मोनजोब्बाय जोंना। दायो न' माबानायखौ एसे देखायबावनोसै आङो। दहायथ' सिफायजेनदोंल'मोन नालाय, दा बेसेबांसिम हाखो देखायनि र'। लांदां जाहांबाय नै, लांदां। ओरै सिफायहांबाय, हाद्रिथार, बेनिफ्रायनो थांसै।
दखान साहा दखान बायबाय नै बायबाय गैला साहा दखान सिङाव बैयाव माबा साहा लोंग्रा माबा दङ होनदो रेस्टुरेन्ट गोदान खुलिनो नागिरदों बायलाजोब्बायनो सोरबाबो बायलांबाय होनदोंब्रा नै गाइसमोन जोंनि न'खौ सोरबाबो बायनानै थांबाय जोंना न' बुसिनाया मालामाथा ओंखारबाय नै न' सिंनिफ्राय गोजाननिफ्राय दायो थाबायनोसै जोंहा अमाया माखौ दंबावोसो खाथियाव जा सोंदों आं नुखादों